खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुदुं खौरां भारतआ पाकिस्तानाव गाग्लोबबाय अपारेशन सिन्दुरआ जागायबाय पाकिस्तान आरो पाकिस्तान अकुपाइड जम्मु एन्ड काश्मीरनि मोनगु जायगाखौ टार्गेट खालामनानै गाग्लोबबाय इन्डियान आर्म फोर्सआ मख'नो गोनांदि दावहाखौ लानानै दिनै भारतनि मोन 244 जिल्लायाव खेबसेयैनो मक ड्रिलसो जानो गोनांमोन आरो बेनि थाखाय फोसावदोंमोन दावहा जायोब्ला माबोरै जिउ रैखा मोननो हायो बेखौ लानानै दिनै भारतनि मोन 244 जिल्लायाव मक ड्रिल जानो गोनांमोन नाथाय मक ड्रिल जानायनि सिगांनो भारतआ पाकिस्तानखौ गाग्लोबबाय हरनि 1:44 पाकिस्तानखौ गाग्लोबबाय इन्डियान आर्म फोर्सआ पाकिस्तान आरो पाकिस्तान अकुपाइड जम्मु एन्ड काश्मीराव थानाय जायगाफोर जेरै मुरिदके बाहावालपुर कोटली मुजाफराबाद भिमबर सियाकट आरो माखासे गासै मोनगु जायगायाव गाग्लोबबाय जेराव लास्कार इ ताइबा आरो जैश-इ मोहम्मद उदखारि हानजानि गोबां गोहोम दंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेफोर जायगानिफ्रायनो उदखारिफ्रा भारतआव गाग्लोबनो थाखाय प्लानिं खालामोमोन आरो बे गाग्लोबनायाव पाकिस्तानी मिलिटारिखौ गाग्लोबनाय जायाखै होननानैबो रोखा फोरमायथिदों मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनिफ्राय ओजोंहाय बे जाथायखौ लानानै पाकिस्तानी प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो फिनजाथाय होदों पाकिस्तानी प्राइम मिनिस्टार शेहबाज शरीफआ बेखौनो फोरमायथिदों दि पाकिस्ताना बेनि हेंथा फिननाय होनो थाखाय राजि सुथुरखौ माबोरै फिननाय होनो नांगौ बेखौ मोजाङै मिथिगौ होननानैबो बिबुंथि होदों शेहबाज शरीफआ बेनिखायनो जायखि जाया समाव पाकिस्तानाबो भारतखौ गाग्लोबनो हागौ आरो मोननै हादरनि गेजेराव गिख्रंथाव दावहाबो जानो हागौ रिपर्टनि बायदिब्ला भारतआ एयार स्ट्राइक खालामनायजों पाकिस्तानाव 90 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो आरो गोबां सुबुङानो जोखोम जाबावदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों गासै रिपर्टआ दासिम सौफैयाखै उननि समाव गासै रिपर्टखौ मोनगोन होननानै आसा खालामो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायै बा फेल जानाय फरायसाफोरनि थाखाय फिन खाबु मेट्रिक आनजादाव फेल जानाय फरायसाफोरनि थाखाय कम्पार्टमेन्टेल आनजाद खुंनो थाखाय फोसावबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ आनजादा 23 मेनिफ्राय जागोन आरो 29 मेसिम थागोन अदेबानि 29 मेआव जोबगोन 3 घन्टानि आनजाद जागोन फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम आरो सानजौफुनिया 1 रिंगा 30 मिनिटनिफ्राय लानानै 4 रिंगा 30 मिनिटसिम इंलिश जेनेरेल मेथामेटिक्स जेनेरेल साइन्स आरो ससियेल साइन्स बेफोर आयदायाव अबजेक्टिभ आरो डिस्क्रिप्टिभ मोननैबो थागोन आरो फरायसाफ्रा मोननैयावबो आलदा आलदायै पास जाथारनो नांगोन लामा सामायाव जाब्रथाय जानाय आरो जाब्रथायजों जिउ गोमानाया गोबां बांदों नङासै गोबाङानो जाब्रथायजों गोब्राब जोखोम जानायनि उनाव मोजां फाहामथाय मोनैनि थाखाय जिउ खोमानो गोनां जायो बेनिखायनो जाब्रथायजों जिउ खोमानांनायखौ होबथानो थाखाय भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसआ स्किम बेखौनो थांखि लाबाय जाय स्किमनि गेजेरजों लामा सामायाव जाब्रथाय जायोब्ला सोरखारि नङाबा सोरखारि नङि देहा फाहामसालियाव 1,50,000 रांसिम बेसेन नाङै फाहामथाय मोननो हागोन केसलेस ट्रिटमेन्ट अफ रड एक्सिडेन्ट भिक्टिम्स स्किम 2025 नि गेजेरजों 1,50,000 रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनो थांखि लादों स्किमाव मख'खानाय देहा फाहामसालिफोराव बे खाबुखौ मोननो हागोन नाथाय जाब्रथाय जानायनि 7 साननि गेजेरावनो फाहामथायखौ लानो नांगोन जुदि स्किमाव मख'नाय नङै देहा फाहामसालियाव इमारजेन्सियाव सोनो गोनां जादोंब्लाबो बेयाव माखासे फाहामथाय होनानै उनाव स्किमाव मख'खानाय देहा फाहामसालिफ्राव लांफिननोबो हागोन मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइयाव रायजोआव 4,80,000निबो बांसिन रड एक्सिडेन्ट जादों बेनि मादाव 1,72,000नि बांसिन सुबुंफोरा जाब्रथायजों जिउ खोमानो गोनां जादों सम मथे फाहामथाय मोनैनि थाखायनो बा फाहामथाय होनो हायैनि थाखायनो बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों बेनिखायनो लामा सामायाव जाब्रथाय जानानै जिउ खोमानांनायखौ खम खालामनो थाखायनो बे थांखिखौ लादों मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेसआ जायखिजाया समाव पाकिस्तानाबो भारतनि सायाव गाग्लोबनो हागौ जायनाखि भारतआ पाकिस्तानखौ गाग्लोबबाय दा पाकिस्तानाबो भारतनि सायाव गाग्लोबनो हागौ माखासे जिल्लाफोर गासै 244 सिभिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट जेराव हाई एलार्ट फोसावदों बेफोराव गाग्लोबनाय जानो हागौ बेनिखायनो 244 जिल्लाफ्राव दिनै मक ड्रिल खालामनाय जागोन आरो बेयो 1971 मायथाइनि उनाव गिबि खेब मक ड्रिल जम्मु एन्ड काश्मीर पान्जाब राजस्थान नर्थ इस्ट आरो माखासे रायजोनि जिल्लाफोराव दिनैनि सानाव मक ड्रिल जागोन गासै 244 जिल्लाफोराव दिनै मक ड्रिल जागोन सिभिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट फोसावजानायनि मादाव सोनाब बंगआवनो 32 जिल्ला राजस्थानाव 28 जिल्ला आसामाव 20 पान्जाब आरो जम्मु एन्ड काश्मीरावबो 20 जिल्लाफ्राव दिनै मक ड्रिल खालामनाय जागोन
आसामनि मोन 20 जिल्लानि मादाव बङाइगाव, डिब्रुगड़, धुबरी, गवालपारा, जरहाट, शिबसागर, तिनसुकिया, तेजपुर, दिग्बय, दुलियाजान, गुवाहाटी, रङिया, नामरुप, नाजिरा, नर्थ लखिमपुर, नामुलिगड़, दरं, गलाघाट, कार्बि आंलं आरो कक्राझार। बेफोर हाई सिकिउरिटि रिस्क ओनसोलफोराव मक ड्रिल खालामनाय जागोन। जायफोर जायगाफ्राव रिफाइनारि दङ, निउक्लियार प्लान्ट दङ आरो हाई सिकिउरिटि रिस्क थानाय जायगाखौ सिभिल डिफेन्स डिस्ट्रिक्ट होनाय जायो आरो बेफोर जिल्लाफ्रावनो दिनैनि सानाव मक ड्रिल खालामनाय जागोन। दावहा जानायनि सिगां मुलि, जाग्रा लोंग्रा, टर्च, केन्डेल, नोगोद रां बेफोरखौ लानानै थाग थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों। मक ड्रिलनि गेजेरजों सिभिलियानफोरखौ बा नोगोरारिफोरखौ ट्रेनिं होनायजों लोगोसे एयार रेड वार्निं सिस्टेम टेस्टिं खालामनाय जागोन आरो खैफोदाव गोग्लैयोब्ला माबोरैहाय रैखा खालामनो नांगौ बेफोरखौ फोरोंनाय जागोन। लोगोसे कन्ट्रल रुमखौबो टेस्टिं खालामनाय जागोन मक ड्रिलनि गेजेरजों। रायजोआव 24 घन्टा बन्द फोसावदों। फराम फर हिल्स अट'नमास स्टेट मुभमेन्टआ 24 घन्टा बन्द फोसावदों। सानजा कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव 13 मेआव फुंनि 5 रिंगानिफ्राय लानानै 14 मे फुंनि 5 रिंगासिम 24 घन्टा बन्द फोसावदों। आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि हेंथा सुबुंखान्थियै सोमावसारनो थाखाय बे बन्दखौ फोसावदों। बन्द होनायनि जाहोनखौ बेखौनो फोरमायथिदों दि भारतनि संबिजितनि सिङाव आर्टिकेल 244A खौ इमप्लिमेन्ट खालामनायाव उन जादों। डिमा हासाव आरो सानजा सोनाब कार्बि आंलंआव थानाय हिल ट्राइब्सफोरनि थाखाय आसामनि सिङावनो अट'नमास स्टेट दानो थाखाय 1969 मायथाइयावनो राजखान्थियारि रादाय होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो मावफुङाखै। बेनिखायनो बे दाबिखौ मावफुंनो थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम खावलायदों आरो बे 24 घन्टाखौ फोसावदों। हिल्स अट'नमास दाजायैनि थाखायनो नासयजानो गोनां जादों आरो मोनथायखौ मोननो हायाखै होननानैबो फोरमायथिदों। ओजोंहाय बन्दनि समाव इमार्जेन्सि सार्भिस जेरै मेडिकेल, फायार, एम्बुलेन्स, इलेक्ट्रिसिटि, मिडिया बायदिया गेवनाय थागोन, नाथाय फालांगि, हान्थामेला, सोलोंथाइ फसंथान आरो मावख'फोरखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदों। इन्डियान आर्मियाव साख्रि मावनाय आसामनि सासे जवाना रुंसारि जादों। गलाघाट जिल्ला उरियामघाट ओनसोलनि सिङाव थानाय अनजालिपारा गामिनि दिगेन दैमारिया रुंसारि जादों। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दिल्लीयाव गावनि डिउटिखौ मावफुबाय थानाय समावनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजादोंमोन आरो थांनाय 2 मेआवसो बिथाङा गावनि न'आव फैनानै डिमापुरनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थादोंमोन। नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि जिउ गोमानायाव रौनिया हान्जानि नेमखान्थि बायदियै बिथांखौ बिदाय होनायजों लोगोसे समाजनि नेमखान्थि बायदियै न'खरनि सोद्रोमाफोर आरो बाय बाहागि रायजो राजाफ्राबो बिथांखौ अरायनि थाखाय जोबथा बिदाय होबाय। भारतआ पाकिस्तानखौ एयार स्ट्राइक खालामनायनि उनावनो एयार इन्डियाया माखासे एयारपर्टफोराव लेन्डिं खालामनाय आरो एयारपर्टनिफ्राय बिरलांनायखौ बन्द खालामथ'बाय। दिनैनिफ्राय लानानै 12 मेसिम बन्द थागोन माखासे एयारपर्टफोराव जेरै जम्मु, श्रीनगर, लेह, जधपुर, अमृतसर, भुज, जामनगर, चन्डीगढ़ आरो राजकट। बेफोर एयारपर्टफोराव लेन्डिं खालामनाय आरो बेफोर एयारपर्टनिफ्राय बिरलांनायखौ एयार इन्डियाया बन्द खालामथ'बाय। 7 मेनिफ्राय लानानै 12 मेसिम बन्द थागोन। पाकिस्तानावबो भारतआ पाकिस्तान हादरखौ गाग्लोबनायनि उनावनो इमार्जेन्सि फोसावदों। नोगोरारिफ्रा जाहाथे न'निफ्राय बायजोआव ओंखारा बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों। बेनि अनगायैबो उन्दै उन्दै गथ'साफोर, आइजोफोर आरो बैसो जानाय सुबुंफोरा जाहाथे न'आवनो थायो बेनि थाखायबो खावलायनायखौ मोनसे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बे समाव पाकिस्तानाव हालाय हाफायनि थासारि। भारतआ एयार स्ट्राइक खालामनायनि उनावनो पाकिस्तानाव हालाय हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो भारतनिफ्राय फिननाय होनाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफ्रा दावबायारिफोरनि सायाव गाग्लोबनायनि उनावनो भारतआ बे गोख्रों फिननायखौ पाकिस्ताननो होदों, जायनि जाहोनाव पाकिस्ताना हालाय हाफाय जानो गोनां जादों। बे समाव आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट आरो अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्मा बिथांमोनखौबो मोननो हागोन। बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव माखासे सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, OCT, ग्ल'कमा इभालुएसन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेल। मख'नो गोनांदि OCT मेसिननि गेजेरजों मेगन सिंनि जेंनाफोरखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो।
जेरै मेक्युलार डिजेनेरेशनखौ हमदांनाय जायो डायबेटिक रेटिनोपैथीखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो लोगोसेनो ग्ल'क'माखौ नायनाय जायो आरो मेगनाव दुखु मोननायखौ हमदांनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो कम्पिउटार पेक'केटारिक सार्जारिबो खालामनाय जायो जेराव सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे फाहामथाय होनाय जायो आरो खम बेसेनावनो फाहामथाय होनाय जायो मोजाङै मिथिबावनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन लोगोसे थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों